खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे प्रमोद बर'नि जे गोख्रों नाजानायजों थामहिनबा प्रमोद बर'नि जे बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनि मोनसे गिदिरथार बिथांखि आरो बे बिथांखि बायदियै नोंथांमोना मिथिगौ जे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन एपीएससी आरो यूपीएससी आनजादनि थाखाय बिजाथिफोरखौ थियारि खालामनाय आसामनि आरो हादरनि देरसिन जे आनजाद एपीएससी आरो यूपीएससी बे आनजादखौ उथ्रिसारनाय बायदि बा उथ्रिसारनो हानाय बायदि जे बिजाथिफोरखौ जे थियारि खालामनाय बे थियारि खालामनाया बे समाव जाफुंसारदों होननानै बुंनांगोन मानोना बे समाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनाव फोरोंथाय लाबाय थानाय बे फोरोंथाय लानाय सा 15 जे फरायसाफोर सा 15 जे बिजाथिफोर बे बिजाथिफोरा बे समाव थांनाय 2023 आरो 24 नि एपीएससी आनजाद बे आनजादनि जे मेन्स आनजाद बे मेन्स आनजादाव गासै सा 15 जे फरायसा सा 15 जे बिजाथिफोरा बे समाव उथ्रिसारनो हादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों थारैनो बे समाव प्रमोद बर'नि जे गोख्रों नोजोर होनायजों आरो बिथांनि जे थांखि लानाय बिथांनि जे मोनसे गिदिर बिथांखि लानाय बिटिआर सरकारनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन जाय मिशननि गेजेरजों गोबां बिटिआर ओनसोलनिनो जे गुबुन हारि माहारिसानि जे फरायसाफोर जाय फरायसाफोरा गोबां गिदिर सिमां दं नाथाय बिथांमोना रांखावरि बिथिंजों लोरबां बे लोरबां फरायसाफोरखौ सायख'नानै बे समाव फोरोंथाय होनाय हाबाफारि बे हाबाफारिया बिटिआर सरकारनिफ्राय जाबाय थादों आरो बेनिनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनाव फोरोंथाय लाबाय थानाय जे बिजाथि सा 15 जे बिजाथि बे बिजाथिया एपीएससी मेन्स आनजादखौ क्लियार खालामदों थामहिनबा उथ्रिसारदों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बे खौराङा बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव होननानै जों आरो गोजोनथाव होननानै जों बुंनांगोन आरो बे समाव प्रमोद बर'नि मोनसे गिदिरथार थांखि प्रमोद बर'नि सिमां बे सिमाङा जाफुंसारनायनि बे समाव लामा होननानै जों बुंनांगोन आरो बिटिआर सरकारनि गोबां बिथांखि दं आरो बे बिथांखिनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों जे एपीएससी आरो यूपीएससी आनजाद होनो थाखाय बा गुन गोनां फरायसाफोर बे फरायसाफोरखौ सायख'नानै जे एपीएससी आरो यूपीएससी आनजाद होनो थाखाय थियारि खालामनाय बे थियारि खालामनायनि मोनसे आगान थामहिनबा सा 15 जे फरायसाफोर बा बिजाथिफोरा बे समाव एपीएससी 2023 आरो 24 नि थाखाय सा 15 मेन्स आनजादाव उथ्रिसारदों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बे खौरांखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा हामलायथि जासिहरदों फरायसाफोरखौ हामलायथि जासिदों आरो साफ्रोमबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ बे समाव हामलायथि रादाब बिथाङा दैथायहरनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।